खुलुमबाय। हादरनि रैखाथि हान्जायाव साख्रि मावनो गोसो जानाय बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। फैगौ 22 नभेम्बरनिफ्राय 26 नभेम्बरसिम क'क्राझारनि सरायखला आसाम पुलिस 7 एपिबिएन केम्पआव बिटिआरनि दरबा जिल्लानि थाखाय जर'खा टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट खुंनो थांगासिनो दङ। खुंजानो गोनां टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्टनि थाखाय बिटिआर खुंथायनि स्पर्टस एन्ड युथ वेलफेयार बिफाननि बानजायनायाव बिटिआरनि गंबा जिल्लानि दाब दाब थावनियाव फैगौ 17 नभेम्बरनिफ्राय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनो थाखाय साखाफारा। बेनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आबुं बाथ्राखौ मिथिहोदों। बे समाव जोंनि बिटिआरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आङो मोनसे मोजां खौरां होनो लुबैदों। जोंहा क'क्राझाराव, क'क्राझार सोहोरनि सरायखला होननाय आसाम बेटेलियननि बेवहाय हेडक्वार्टार दङ। बेहाय 22 नभेम्बरनिफ्राय 26 नभेम्बरसिम बिटिआरनि मोनबा जिल्ला सानफायाव मोनसेहै टेरिटरियेल आर्मिनि मोनसे गिदिरथार रिक्रुइटमेन्ट जानो थांगासिनो दङ। आरो बे रिक्रुइटमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा आनजादाव उथ्रिनानै जाहाथे साख्रिखौ मोननो हायो, बेनि थाखाय जोङो गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय एबा स्पर्टस एन्ड युथ वेलफेयार department बिटिआरनिफ्राय जोङो मोनसे हाबाफारि लानो नागिरदों, प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिं। आरो बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंखौबो जाहाथे बयबो खाबु जानाय बायदि जोङो दानि बिटिआराव थानाय मोन 10 महकुमा सदराव जों लानो नागिरदों। 17 नभेम्बर खालि जोङो क'क्राझार आरो चिरांनि थाखाय जों खालामनो नागिरदों। क'क्राझारनि थाखाय जोङो गसाइगाव, पर्बतझरा आरो क'क्राझार बे मोनथाम थावनियाव जों खालामनो नागिरदों। जोंहा गसाइगावनि थाखाय गसाइगावनि एस एन ब्रह्म मिनि स्टेडियाम, सरि, गसाइगाव नेहरु स्टेडियाम, जाय जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि स्टेडियाम होननानै मिथिजायो, बेवहाय जागोन। आरो पर्बतझरानि थाखाय एस एन ब्रह्म मिनि स्टेडियाम, काजिगाव थानाय। आरो क'क्राझार महकुमानि थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेण्डारिनि गेलेग्रा फोथाराव। बे मोनथाम जायगायाव क'क्राझार जिल्लानि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगो बिथांमोननि थाखाय प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंखौ जों होनाय जागोन। आरो 17 खालार खालिनो चिरांनि जोंहा बिजनि आरो काजलगाव, जोंहा बिजनि महकुमानि थाखाय बिजनि प्लेग्राउन्ड बिजनियाव आरो काजलगावनि थाखाय काजलगाव स्टेडियाम प्लेग्राउन्ड, बे मोननैयाव होनाय जागोन। आरो 18 नभेम्बर, 18 नभेम्बराव जोंहा उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि थाखाय, तामुलपुर जिल्लानि थाखाय जोंहा तामुलपुर हायार सेकेण्डारि गेलेग्रा फोथाराव होनाय जागोन। आरो उदालगुरिनि थाखाय भेरगाव महकुमानि भेरगाव मिनि स्टेडियामाव आरो उदालगुरियाव थानाय उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव, बे मोननै थावनियाव उदालगुरि जिल्लानि थाखाय जोंहा 18 खालाराव बे प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिंनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। आरो 19 खालार खालि जोंहा बाक्सा जिल्लानि थाखाय बाक्सानि सालबारि स्पर्टस कमप्लेक्स बेयावहाय आरो मोनसेया जोंहा मुसलपुर हायार सेकेण्डारिनि गेलेग्रा फोथाराव, बे मोन 10 थावनियाव जोङो बे टेरिटरियेल आर्मिनि जि रिक्रुइटमेन्ट जानो थांगासिनो दङ, बे टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुइटमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआराव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा उथ्रिनो हायो, बिनि थाखाय जोङो बे राहाखौ लानाय जादों। आरो फोरमायखानो नागिरबावदों, जिहेथु बे टेरिटरियेल रिक्रुइटमेन्टआव फिजिकेल टेस्ट, इन्टारभिउ, बेनि बादैबो लिरनाय आनजाद एबा रिटेन एग्जामबो बेयाव जिहेथु जायो, दा बेखायनो बे लिरनाय आनजादखौबो जाहाथे उथ्रिनो हायो, बिनि थाखायबो जोङो जाय जायफ्रा फिजिकेल आरो मेडिकेलाव उथ्रिसार जानो हागोन, बिथांमोनखौ जोङो बे लिरनाय बा रिटेन एग्जामनि थाखाय जोंनि बे स्पर्टस एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय फ्रि कचिं होनो थाखाय जोङो बेखौबो साननानै दोनखानाय जाहैबाय। दा टेरिटरियेल आर्मि रिक्रुइटमेन्टनि खालारा ओरैबायदि, बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिटिआराव थानाय मोनबा जिल्लानि थाखाय, गंबा जिल्लानि थाखाय सानबा रिक्रुइटमेन्टआ जागोन, जोंनि मोनसे जिल्लानि थाखाय सानसेहै। दा 22 तारिखआव एबा 22 नभेम्बराव क'क्राझारनि थाखाय, 23आव अदालगुरि जिल्लानि थाखाय, 24आव तामुलपुर जिल्लानि थाखाय, 25आव चिरां डिस्ट्रिक्ट आरो 26 खालार खालि बाक्सा जिल्लानि थाखाय। दा बेखायनो जायफोर सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना भारतनि फाइखि। एबा बेबायदि पेरामिलिटारि फर्सेसफ्राव थांनो नागिरदों, बिथांमोना बे इन्टारभिउखौ होनो फैनो हायो। आरो एडभार्टाइसमेन्ट होनाय जाखाबाय। बैसोआ जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय 42 बोसोरसिम, मेट्रिक पास जानायनिखौ लाजेननानै एबा लवेस्ट इडुकेसन कुवालिफिकेसना 10 पास एबा मेट्रिकुलेसन, बेनि उनाव जेसेबांखिनि गोजौआव थाङो। दा बेखायनो जोंहा आर्मिनि जेनेरेल डिउटिफ्राव बा जेनेरेल आर्मि रिक्रुइटमेन्टआव जोंहा बैसोनि सिमा थायो, मेक्सिमाम 21 बोसोरालागैल' मोनो बा माबेबा माबेबा 19 बोसोरल' दोनो। दा बेखायनो नैबे टेरिटरियेल आर्मिनि बे रिक्रुइटमेन्टआ 42 बोसोरालागै दोनदों। दा बेखायनो जायफ्रा बैसोनि थाखाय जेनेरेल आर्मि रिक्रुइटमेन्टआव थांनो हायाखै, बिथांमोनाबो बे टेरिटरियेल आर्मि रिक्रुइटमेन्टआव फैनानै उथ्रिसार जाफैनायनि खाबुखौ लानो हायो। आं बेखायनो बिटिआरनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ बे गेलेनायनि खाबुखौ बा बे रिक्रुइटमेन्टनि खाबुखौ लानो थाखाय बा लानानै फैनो थाखाय खावलायहरदों। आरो सोरबाफोर जुदि नेसनेल लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव बिदि गेलेनाय गेलेगिरि दङब्ला, एचिभमेन्ट दङब्ला, बिथांमोना बै इन्टारभिउ खालि, रिक्रुइटमेन्ट रेलि खालि गावबा गावनि बे सार्टिफिकेटखौ जाहाथे लाना फैफायो। दा बेयाव हयथ' बनास पइन्ट हयथ' मोननायनि चान्स दङ बा प्रायरिटि मोननायनि चान्स दङ। बेखायनो एनसिसि जायफ्रा दङ, जायफ्रा नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव मायबा माबि गेलेनानै एचिभमेन्ट मोननाय, बिथांमोना गावबा गावनि सार्टिफिकेटखौ जाहाथे लानानै फैफायो, आं बेखौ बे समाव खावलायहरो।